गुड मर्निं लोगोफोर, बरायबाय। दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव। लोगोफोर, आंनि दिनैनि बे भिडिअआ जागोन लोगोफोर, जानायनिसो जालांगोन दै लोगोफोर। जानायनि माने आङो दिनै लाफा ओंख्रि जागोन लोगोफोर, लाफा खारै, लाफा खारैजों ना फिसाजों आरो ने लोगोफोर, बरिया गोथाव जानोसै। आरो बे लाफाया खारैजों ओरैबायदि इन्टारेस्ट जायो। मैद्रु मैद्रुबो जायो, खिन्थु आं खारैयाव बांसिन इन्टारेस्ट नाङो आरो ने। लाफाखौ ना फिसाजों बेनिफ्राय लाफाजों खारै, बेनिफ्राय आरो बिनि उनाव दुन्दिया गोरलै, बेनिफ्राय फानलु बाथोन जादो आरो नायदो। दे अब्ला लोगोफोर, नायलांबाय था नोंथांमोना, आङो दिन्थिलांगोन। आङो दिनै ओंखाम बुरखायनो थाखाय लाफाखौबो सायना होबाय आरो लाफा खारैजों बरिया जानोसै दिनै लोगोफोर। दे लोगोफोर, नायलांबाय था, आंजों लोगोसे फैफाबाय था। बरिया सायखाबाय आं। नै बेनो लाफाया, सायबाय आं, बरियानो सायबाय। ओमफ्राय आरो देन्थाखौ गारजोब्बाय आं, देन्थाया बेसेबांखिनि बुरजा ओंखारबाय। लाफाया दाबो दाम खमायाखै, 20 थाखा मुथा लोगोफोर। ओमफ्राय दा नैबेखौ जा संगोन आं माबायदि, बेखौ खारैजोंसो संगोन दै लोगोफोर। खारैजों ना फिसाजों होनोसै आरो ने, बरिया स्लुब स्लुब ओरैबायदि गोथाव जाखायो लाफा खारै होनना बुङोब्ला। बेनिफ्राय आरो मा होनना बुङो, ना फिसा होनांगौ बेयाव, जोबाबो सिखारलायला आरोना, ओंखामाबो खबसे बारा हाबखागोन, ओरैबायदि गोथाव। बेनिफ्राय मा होनना बुङो, बेजों लोगोसे दुन्दिया बानलु सिफ्लेना लादो, बाथोन बनायदो, जादो आरोना, मजायानो बेलेग। बेनिफ्राय खारैखौथ' जाखानांगौ जोङो, सप्तायाव खनसे खारै जाथारनांगौ लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला देहानि थाखाय मोजां खारैया। खिन्थु सदा खारै नङा दै लोगोफोर, मा होनना बुङो, थालिरनि अरिजिनेल खारैखौसो जानांगोन लोगोफोर, मिथिबाय? अरिजिनेल खारै, अब्लासो खामानि होगोन, नोंनि मेजेमफोरा गावगोन, बार्न जागोन आरोना, माने रानलाङो मेजेमफोरा लोगोफोर। जोङो थारमाने सप्तासे जों थावखौनो जायोना, बेनिखायनो साफा खालामनो थाखाय खारै जागारनांगौ। खिन्थु बांद्राय जायोबा बेबो गेस जायो लोगोफोर, मिथिबाय? दे लोगोफोर, नायलांबाय था। अब्ला नाया नै लोगोफोर, नै बेखौनो लाफा खारैजों होनोसै। माने बायना लाबोनानै आं नै बिदि बयामाव सोना दोनो आरोना लोगोफोर, बरियानो फिसिनानै जानो हाबाय, माने गोबाव दोननानै जानो हायो। बायनानै लाबोबाय मैया, 150 थाखा किल'लै, माबा फवा, 150 थाखा फवा, किल' नङा लोगोफोर, बावगारदोंसो। अब्ला बेसेबां जागोन? 600 थाखा किल'। नास्राय ना बोथिया मिक्स। नै लोगोफोर, खारैया नै बेनो बाव, खारै अरिजिनेल थालिरनि खारै, थालिर आथियानि दै लोगोफोर। नै बिदि खारैजोंसो, खारैखौसो जानांगौ, माने सदा खारैजों जा जेबो खामानि जाया। दे अब्ला लोगोफोर, नायलांबाय था, आङो दायो नोंथांमोननो आरो दिन्थिलांगोन संनायनिफ्राय जानायसिम। दे, लाफा खारैखौ संजेनबाय लोगोफोर, नै जानोसै दा गोथाव गोथाव। ओमफ्राय आरो दा मोनबा दिन्थिनोसै आं। ओमफ्राय नाया नै बिदि एसे थारमाने थावजों एसे सेरफ्रामना लाबाय आरो, माने खारिनि थाखाय आरो, नङाबा मोनामगोन ना, नायाथ' एसे मोनामनो नागिरो, बेनिखायनो एसेल' थाव होनानै ओरैनो जास्ट सेरफ्रामनानै एवफ्रामनानै लाबाय आरो। ओमफ्राय दा नै बेयाव खारै होनोसै, जानोसै गोथाव गोथाव। दे, फाइनालि लोगोफोर, दायो नै जानोसै लाफा ओंख्रिखौ, लाफा खारै ओमफ्राय आरो ना ओंख्रि होनना बुंदोंमोन ना लोगोफोर। ओमफ्राय आरो नैबे जाबाय जोंहा दुन्दिया बाथोन। जानोसै लोगोफोर, एसे नायलांदो आरो जानायखौ। वाव, गुदुंलै, अयथासार गुदुंखा, आयै खांदों आरो जादों होननायनि। नै जानोसै लोगोफोर, नै लाफा खारैजों नाजों, बरिया गोथाव, खबसे बारा हाबगोन दिनै ओंखामा। दुन्दिया बाथोन, बेयाव दुन्दिया आरो बानलु बाहादुरि नांखायो, मेसें बोथोरनि ओंख्रिलै बेयो लोगोफोर। नोंसोरबो जाफेराखैबा जानायनो सोलों लोगोफोर, लाफा खारैजों ओमफ्राय ना फिसाजों। सोर सोर आरो लाफा खारै जायो, एसे कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर। दे अब्ला लोगोफोर, भिडिअखौ आं गोबाव खालामला, बेसेबांखिनियावनो दोनबाय। Bye bye, Tata.